भिडिअखौ जागायनायनि सिगां मोनसे आपडेट होनो नागिरदों कमल नार्जारी बारग' एनडिएफबि बा बारग' UPPL नि मावफुं सोद्रोमा गोख्रों मावफुं सोद्रोमा बिथाङा दिनैनि समावहाय जोंहा मानगोनां खाम्फा बरगयारि बिथांजों जयनिं BPF दोलोआवहाय जयनिं जानायखौ जों नुनो मोनदों। खौरां बिजोंनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों जे बिथाङा डु अर डाइ BPF नि थाखाय फैबाय थानाय लकसभा इलेक्शन आरो काउन्सिल इलेक्शनावहाय गोख्रों बागै बाहागो लागोन आरो गोख्रों बागै पार्टिनि जानानै गावजों लोगोसे गावजों फैफानाय माखासे सोद्रोमाफोरखौ लाफानानै बिथाङा गोसो मोदोम होफ्लेजोबनानै BPF नि थाखाय BPF नि जानानै बिथाङा खामानि मावलांगोन होननानै नैबे खौरां बिजोंनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों। Mama nor deh, mama nor. Bisa langgui, mama nor deh. Mama, bisa mulai, bisa langgui sini. आङो मेन जिहेतु UPPL निफ्राय BPF आव फैनायनि उद्देश्यआनो जाहैबाय आंहा माखासे थांनाय जिहेतु जि BTR सुक्ति बे BTR सुक्तिखौ आङो माखासे ओरैबादि सिन्था धारना खालामदों जे आसलते बियो बे सुक्तिया NDFB नि सुक्तिमोन ना प्रमद बर'निल' सुक्तिमोन आं नैबेखौ रिसार्च खालामबाय थादों। दिनै आङो दुखु फोरमायदों जिहेतु जोंनि NDFB आफादा 1986 3 अक्ट'निफ्राय दिनै हाथियार लानानै दिनै संग्राम खालामदों 30 बोसोर नाथाय दिनै NDFB नि दैदेनगिरिजों लोगोसे आरो केडार्सजों लोगोसे दिनैहाय जेलनिफ्रायनो दासिमबो उदां अख्राङाव फैनो हायाखै। आंनि सिन्था धारनायाव दिनै बे सुक्तिया जानो हागौ NDFB नि सुक्ति नङा। NDFB नि सुक्ति मोनब्ला दिनै जोंनि जिहेतु जेलाव थानाय आरो केस फाइनान्स नन फाइनान्स दिनै बेफोर गासैबो सल्भ जाजोबनांसिगौमोन एबा जोबनानै फैनांसिगौमोन। दा बेनिखायनो आङो माखासे दान्दिसे सम UPPL आव खामानि मावदोंब्लाबो आङो दिनै साबजानाय मोनाखै आरो आङो बेनिखायनो BPF दलावनो आङो दर दाय फैगौ जिहेतु लकसभा इलेक्शन बे इलेक्शननि जानानै आरो नेक्स्ट 25 आव जानो गोनां जोङो दर दाय खामानिखौ मावलांगोन आरो मावनो थाखाय आङो BPF दलनिनो जानानै गोख्रों
आरो आंजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोर दङ बे बिथांमोनखौ आङो लाबोनानै आरो मावनो थाखाय साखाफाराखौ खालामगोन आरो आं दिनैनिफ्रायनो BPF नि जानानै खामानि मावनो थाखाय आङो साखाफारा एबा जानजि खाफ्रानाय जाबाय। फेंगा बिथांनि सायाव मावगोन। दिनै माखासे जिहेथु गावबागाव डिपार्टमेन्ट हिसाबै दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि जिहेतु EM दिनै रन्जित सारा जानो हागौ गावनि मथेब्ला गोबां माने BTR ओनसोलाव फरेस्ट एरियायाव गोबां खामानिखौ मावबाय एबा डेभेलप खालामबाय साननो हागौ। नाथाय जोंनि नुनायाव आंनि नुनायाव फरेस्ट ओनसोलाव सिगां समाव BPF नि आमोलाव एबा BPF सासन खालामनाय समाव दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टखौ फरेस्ट एरियायाव फरेस्ट डिपार्टमेन्टनि जिहेतु EM खाम्फा बरगयारी सारा जेरैबादि मावदोंमोन लामाखौ जेरैबादि ग्रेभेल होनांगौ होदोंमोन, जेरैबादि ब्लेक टप होनांगौ होदों, जेरैबादि कालभार बानायनांगौ होदों, जेरैबादि ब्रिज बानायनांगौ बानायदोंमोन। नाथाय दानि जिहेतु फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM रन्जित सारा दिनै 15 लाख 10 लाख सेन्ड ग्रेभेलनि मुङै हरदों। नाथाय बेफोरो लामाया ओरैनो टेम्परवारि हाब्रुखौल' खोमानानै दोननाय बादि जों नुनो मोन्दों। नाथाय बेयो डिपार्टमेन्टलि बाहाय स्पष्ट भाबै मावनाय बादिखौ जों नुनो मोनाखै। खुलुमबाय रायजो नोंथांमोन फिन खनसेबाव हेल'एसबि ब्लगाव बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। हेलिकप्टारजोंहाय नै जोंहा आसामनिफ्राय दावबायफैदों मानगोनां CM हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा, ओमफ्राय लोगोसे बिथांजों फैफादों जोंनि BTR नि CM प्रमद बर' बिथां। बहा फैखो बेखौ आङो नैबे भिडिअ'आव डिसक्ल'ज खालामनोसै। बिथाङा फैदों जोंनि मुसलपुरनि बाथौफुरि DC कर्टनि लांगोनायावहाय कर्टनि लांगोनायाव नुजाफैदों हेलिकप्टारजों बिथाङा दिनै लेन्ड खालामनानैहाय मानि जाहोनाव फैखो, मानि थाखाय फैखो आरो बेजों रायजो राजाफ्रा मा मोननो थांगासिनो दङ। स' नैबेखौ नैबे भिडिअ'आव सावरायनो थांगासिनो। बिनि सिगां मोनसे आपडेट होनो सानदों आङो। दिनै आरो मुसलपुरनिनो नैबे बाथौफुरिनिनो खाथियाव मोनसे बेलेग समस्थियाव बागानपारा समस्थियावहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो नुजाफैनो गोनांमोन दिनैनि समाव। बेनिफ्राय बेयाव मोनसे जाथाय जालांबायलायो। बिथांमोना थांनाय साननै सानथाम आवगायनिफ्रायनो माने गोबां पारमिसननि थाखाय नाजागासिनो दंमोन। नाथाय दिनै मोननो गोनांमोन, दिनै थारिखआ फिक्स जाबायमोन। नाथाय दिनैबो बिथांमोना नैबे प्रसासननिफ्रायहाय बे पारमिसनखौहाय केन्सेल खालामना होनाय जादों होननानै खोनानो मोन्दों। मानो होनना बुङोबा नैबे दिनै CM फैनो गोनांलाय प्रसासननि अभाब जागोन नामा होननानै बिथांमोना दिनैनि पारमिसनखौ केन्सेल खालामनानै दा हरहालागै मोनथिसिगोन पारमिसना गनायथि मोनगोन ना मोना। आरो गाबोन जुदि दिनै मोनोबा गाबोन बै BPF दोलोनिफ्राय नैबे जि जयनिं प्रग्राम हाबाफारि जि मिटिं जानो गोनां बियो गाबोन नुनो मोनसिगोन। आरो बेवहाय गोबां रोजा रोजा रायजो राजाफोराहाय थांनो ओंखारनायखौ खोनानो मोन्दों। ओमफ्राय दिनैबो बेनिफ्राय खोनानो मोन्दों दिनैबो हेमन्त बिश्व शर्मा CM बिथां फैनायाव मैयानिफ्रायनो साखाफारा जानानै थाग थियारि जानानै थाजोबनायखौ खोनानो मोन्दों बा नुनो मोन्दों। आरो 2000 जन सुबुंफोर जमा जानांगौ होननानै खावलायदोंमोन जिमाननाखि सार्भिस हल्डारफोर दङ बै ओनसोलनि। आरो दिनै मिथिनो मोन्दों सालबारि गबर्धनानिफ्रायबो माने गोबां माने नैबे मुस्लिम धोरोमनि माखासे सुबुंफोरबो नुजाफैनायखौ नुनो मोन्दों। बिथांमोना साहा दखानावहाय आं लोगो मोन्दोंमोन। बिथांमोनाव आं सोंदोंमोन आरोना बहा फैनाय होननानै। बिथांमोना होनदों जे CM फैदोंमोन, बिथां फैनायाव जोंखौ लेंहरदोंमोन ओंखायनो जों फैबाय होननानै। ओमफ्राय मा मोनजाखो, मा मोनलोंखो, मा मोनखो होननानै सोंदोंमोन आं बिथांमोनावहाय। बिथांमोना बुंदों जे साहा कापसेखौनो मोनलोङासै जाहैदों आरोना। जियानो हक बेवहाय बिथाङा मोनसे एनाउन्समेन्ट खालामलांदों, बेनो जाहैबाय 40 crore होलांगोन होनना बुंदों स्टेडियामनि बे जिथु स्टेडियाम दङ बाथौफुरियावहाय बे स्टेडियामखौ आपग्रेड खालामगोन जाहैबाय 40 crore होलांदों। बेनिफ्राय र'ड्सनि नामावहाय लामाफोरनि थाखाय 500 crores एनाउन्समेन्ट खालामलांदों बिथाङा। आरो लोगोसेनो DC अफिसखौहाय गोदानै गायसननो थाखाय 25 crores एनाउन्समेन्ट खालामलांदों। स' बेखौ जोङो उननि समफोराव मोनथिसिगोन। दा बर्थमान
बियो मोनसे इलेक्शननि थाखाय ललिपपसो होलांदों नामा बेखौ दा मोनथिथ'ला स' बेनि आपडेट्सखौ उनफोराव मोनसिगोन बेनि गेजेरावनो नैबे 500 crore लामायाव जि होलांदों एनाउन्समेन्ट खालामलांदों बेवहाय मुसलपुरसिम हान्थिबोनाय रायजो राजा बिथांमोननि थाखाय नैबे मोनसे आं सिगांनि भिडिअ दिन्थिखाबायमोन नैबे दलं गोबाय जे मोनसे दङ बेवहाय रिपेयारिंनि नामाव बा गोदानानो होयोब्लाबो 5 कौटिसो बा 2 कौटिसो जि जायो बोरैहाय एस्टिमेटआ जि खोन्थायो नैबे मथे जुदि एनाउन्समेन्ट खालामलांनायमोनब्ला बा उनफ्रावहाय नैबे 500 crores अबेबाफोर सोसननानै होनो हायोब्ला जोबोद मोजां जागौमोन होननानै आं सानदों गोबां रायजो राजाफोरानो बेवहाय खस्थ' जानो गोनां जादों आरो दाख्लैबावैसो मानगोनां CM प्रमद बर' बिथाङा गावनो निजेनो नैबे गियानपीठ डिग्री कलेजाव नुजाफैयो स' बेनिनो गोबां स्टुडेन्टसफोराहाय खमबाबो 1000-1000सो स्टुडेन्टसफोरा नैबे दैमा बा नैबे दलं दिरिं दालांखौहाय बारनानै थांनो गोनां जायो स' नैबेखौहाय बिथाङा नोजोर होगोन होननानै आं आसा खालामदों बेनिफ्राय नैबे मिटिङावहाय सोर सोर फैखो होनना बुङोब्ला गोबां बिदिनो सार्भिस हल्डार्सफोरा बुंखाबाय बेनिफ्राय महिलाफोर दङमोन बेलेग बेलेग सेल्फ हेल्प ग्रुपनि बिथांमोनखौ गासिबखौबो खावलायजोबदों फैनो थाखाय अंगनाबादिनि बायद'मोन आरो गोबां सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोर बिथांमोना दिनै नैबे मिटिङाव बाहागो लाफैयो बेनिफ्राय बिथाङा दावबायलाङो नैबे मोनसे आसामनि गोलावसिन दालां भुपेन हाजरिका सेतु स' नैबे दालांखौ दिनै बेखेवनानै होगोन बिथाङा स' नैबेयावहाय बिथाङा दाहालागै अपेनिं खालामबाय जानांगौ आं नैबे भिडिअखौ आपल'ड होगौमानि नोंथांमोना बेखौ गोबां निउस चेनेल्सफोरावहाय नुनो मोनसिगोन स' बेनोमोन दिनैनि आपडेट्सफोरा बेनिफ्राय मोनसे खौरांबो मोनदों जोंहा बिक्रम दैमारि आदाया गावनि फेसबुक पेजावहाय मोनसे खौरां फोसावदों जे बिथांखौ नैबे फैबाय थानाय कर्टआव मोनसे बिथांनि हाजिर दंबावो नैबेयावहाय बिथांखौहाय माबायदि एनाउन्समेन्ट खालामो बा बिथाङा फिन खनसेबाव आरो जेलाव थांफिननो गोनांबो जानो हानाय होननानै बिथाङा गावनि पेजनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ फोरमायहरदों आरो बिथाङा बुंबावदों जे जेलाव हाबनो गोनां जायोब्लाबो बिथाङा उनाव गफिननानैहाय फिन लोगो हमफिनगोन बा सावरायफिनगोन होननानै बिथाङा खावलायदों स' बेवहाय जोंखौ रावखौबो रायजो राजाफोरखौ दुखु दाजा बा बारा साननो गोनां बाथ्रा गैथ'वा होननानै बिथाङा फोरमायदों स' जों बिथांनिफ्राय मोनथिगोन बिथाङा आपडेट्स होयोब्ला जों बिथांनिफ्राय मानि जाहोनाव बा बोरै जाखो बेखौ आपडेट्सखौ बिथाङा गावनो निजेनो होगोन जों समखौ नेनानै थानोसै बेनिफ्राय गाबोननि आपडेट्सखौहाय हाग्रामा महिलारि सार बिथाङा माबे टाइमाव सफैगोन बेसेबां मानसि जमा जादों बा साबैसे जयनिं जाखो बेखौबो आं नोंथांमोना आपडेट्स होनो थांगासिनो दङ स' बेसेनोसै दिनैनि भिडिअ आं बेखिनिखौ बुंनानै बिबुंथिखौ नैबेयावनो फोजोबथ'नाय जाबाय गोजोन्थों